दिनै दसे लाइभ फैलायबाय नोंथांमोनजों रायलायनोसैलाय दसे फाग्ला बुंहरग्रा मानसि दंमारलै दहायनि कमेन्ट हरनायखौथ' आं सिनायखायो आंखौ मा होनना बुंहरदों मिथिबाय हिनजावफोरखौ लेंलाङैहाय जौ लोंहोयो जाहैदों आंखौहाय आं लिंलांग्राया सोर बेखौनो मिथिया माने आंसो हिनजावफोरखौ लिंलांनानै जौ लोंहोयो आरो मानसिया बैयावनि बारा गोजाननि नंला मालाय गावसोरसो पिकनिक जानो लिंलांदों खेबसे लावथियाव आंखौ लांफादों आरो दानिया उल्था बदना माङिसो आंसो जौ लिंलांदों होननानैहाय खनसे बे लावथि पिकनिक स्पटआव थांला रिमिसा इस्लारि मारै दं आं मोजाङै दं दा सम बनिथा बेर'निका मा जाखो गब्ला नों बेसेबां फरायनाय आदा आं डिग्रि गैयालै नोंथांमोननो खिथानानै लाजियो आं अनजालि क्रियेसन हेल' ब्र' हेल' अनजालि इसके बड' ब्लग ओरै नुनाया साइस नुखायो नोंनिया आंखौ दा दहायनि भिडिअ हगारनायनि भिडिअ खालामनायनि थाखाय सोरबा मा होनहरदों मिथिबाय आंखौ रायज्लायहरदों आरो बियो बिसोर गामिनिनोखा मानसिया खनसेहाय बै क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयोमोन नामाथाय इयो लावथिया बे लावथियावहाय निउ इयारावहाय साब्रैसो ना साथाम हिनजावफोर दंमोन आरो ओमफ्राय सासे अट' ड्राइभार पिकनिक जानायाव आंखौ लिंलांफादों आरोखि भिडिअ खेबनांगौहाय नों होननानैहाय दा बेनो जाबाय आंसो लिंलांनानैहाय जौ लोंहोहैदों जाबाय आरोखि हिनजावफोरनोहाय दा कमेन्टआव आंखौ दहाय बुंहरदों दहायनि भिडिअ'आव थांना नायब्ला नुगोन नोंथांमोना नामा सनजिथा बे मानसिखौ सिनायखायो आङो नोंबो इदिनोखा हिनजावफोर लायै जौ लोंहैयो होनबावो आंखौ बिसोरहा हारसा हौवाजों लाइन मारिदों बर' हौवा गारनानैहाय बे हारसा हौवानि जायगायाव जुदि जों बर' सेंग्राफोर जानायमोनब्ला जोंखौ माबायदि बुंगौमोन बिसोरो गुन्दा थुन्दा दाउला थावला बुंगौमोन खम जारला बिसोरबायदि मानसिफोरजों नंखागौ बारिया दैमारि नोंना गोसो थोनाय दंना गैयालै आंना ओमफ्राय मोनसे चेनेल दंलाय नायजाया चेनेल बिथांखौ निमाहा बिनो थिनदोंमोन जोङो दासिमबो लाबोआखै गाबोननो फ्राइडेनो गाबोननो सुक्रुबार बिथांनिया लास्टसिमल' सुक्रुबार माखासेखौ भिडिअ'खौ प्राइभेट खालामना दोनजोब्बाय बियो एसे हबदों मानसिया ओमफ्राय माखासेया ओरैनो दंजोबो गोबांनि भिडिअ प्राइभेट खालामबाय बियो दयाबथि मा नाम बुंनो रोंलायलाङालै आं दयाबथि बरगयारि मारै दं दादा आं दा सम मोजाङै दङ ओमफ्राय मैया सिमाङाव सासे सिख्लाजों खुदुम जानाया खावलाया गिदिर सिथर जादों आंनियाव मोदाय सिख्ला नेटना लिमिट जाबाय दाथायाव आयंआ मारै दं मोजाङै दं दा सम बे आयंनिनि बिसय आङो ससे भिडिअ खालामनो सानदोंमोन गोदान सरखारनि सायावहाय माने गोबाङानो मदद होबाय बे मदद होग्राफोरनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ जासिहरो माने गैयालाबो 40,000सो जादों फैसाया आं टटेल हिसाब होनो हायाखिसै सोरबाया एकाउन्टाव सोना हरदों ओमफ्राय सोरबाया लामायाव लोगो मोनबा आखाइयाव हरफादों आइनि मुङैहाय दा बे फैसाया अनेक खामानि फैदों आरो बेखायनो ओरै बोजों गोजान गोजाननि मानसिफोर हरदों कार्बि आलं डिमापुर क'क्राझार बेबायदिनिफ्राय मानसि हरो आरो उदालगुरि
आरो गुवाहाटि, मेघालय, शिलं बेफोरनिफ्राय गासैबो हरजोबदों आरो माने आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखरखौ बावहरनाय थाबाय। जाहाथे इयुनावबो बिथांमोना खैफोदाव गोग्लैब्लाबो बिथांमोना गुबुननिफ्राय बेबायदि मा SMS फैबाय थाखोरा बिथांमोनाबो जाहाथे गुबुननिफ्राय मदद मोननो हायो आङो बेखौनो बिथांमोननिसिम बोर सारस्रियो। माने माथो बुंबावनो आइनि खोथाखौलाय सरखारनावनो एसे भिडिअ खालामनो सानदों। बै भटनि समावबो गोबां मानसिया जोंनि न'आव फैनानै बायदि बायदि खोथा बुंदोंमोन। दा बेफोरखौ लिक खालामबाबो बिथांमोना दुखु मोनगोनलाय। बेखायनो आं एसे बुंनो सानदों। आङो सानैसो MCLA नाव थांबाय, ओमफ्राय सासे MLA नाव थांबाय, ओमफ्राय क'क्राझारनि सासे खनसे आं काजलगाव हस्पिटालावहाय काजलगाव सोमला हस्पिटालाव आइखौ लानानै थांबा बे भिडिअ अनसुंथाइ बिनायनि भिडिअखौ नायनानै बिथाङा आंनाव डाइरेक्टलि कल खालामनानैहाय माने माबा बिहरदोंमोन, बे डक्टरनि प्रुफफोरखौ बिहरदोंमोन। माने माबानि बे बेमारिफोरनि स्कलारशिप फैयोनो बिनि थाखाय एप्लिकेसन होनोहाय। ओमफ्राय बिथाङा होदोंबो होनना बुंना आं सोंहरला। ओमफ्राय दाना कलखौनो थिखोला, फनखौनो थिखोला, दाना फन बुबाबो खबरबो गैया दबरबो गैया। प्रमद सारनावबो आङो दरखास्त' हरना दोनहरदों गांसे, बेबो खबरबो गैया दबरबो गैया। मबाइल नाम्बार होलायखादों। अफिसाव मावग्रा मानसिफ्रा खमसे खम कलथ' खालामनो खिन्थाहरनो हायो। नोङो इदि दंफैयो उमुक दिनाव फै बेफोरबायदिथ' बुंहरनो हायो। दरखास्त'आवहाय मबाइल नाम्बार दंखायो, अफिसाव मावग्राफ्रा बेबायदि खालामनो हायोना। आं नोगोद दुखु मोनना दं आरो। ओमफ्राय बिनि उनावहाय आरोबाव गांनै एप्लिकेसन लिरनानैहाय MLA नाव ओमफ्राय MCLA नाव थांदोंमोन आं। बिसोरलाय दरखास्त'खौनो लाखिबावाखै। जोबोद दुखु मोनना थादों आं। ओमफ्राय जोंनिया ओरैहाय माखासे फैसायाथ' थोले जाहैबाय नालाय, जोंनिया ओरैहाय गय बागान 1.5 बिगा ना 2 बिगा दं। 4 बोसोरनि बन्द'कआव दङ दा। आङो बेखौहाय मारै एसे खालामनानै सुखायनो हागोन, बेखौ सरखारनिफ्राय एसे अनसुंथाइफोर लुबैदोंमोन आरोखि। ओमफ्राय दा आइनिबो मुलि होनांगौ दंबावो, होजोबनो हायाखै दाबो। दा ओरैबायदि गोरिब अबस्थायाव जानानै दंफैबाय, ओरैबो बन्द'कआव थाजोबनानै मैगं थाइगं मावोमोन। दा जर गैले, बिबु हास'जानाय मानसि मावनोबो हाले। सिख्लाबसे मावनानै दोनदों नै ओरैहाय नोंथांमोननो देखायहरनां। नै सिख्लाबसे लाफा मुला फोनानै दोनदों नै। नङाब्ला बे मैगं थाइगं बे गय बागानफ्रा साफा मैगंजों बुंफबजोबोमोन। बै औवा नुहुरनायफ्राव साफा मैगं जादों। बै गोजौ गोजौआ मैथा। दा बेल' मावरोंदों नै, दांगासिनो बेखौनो ख्लेब हारसिं। बेमारि जाबायना मानसियाबो, बिबु हास'जानाय मानसि। आं कमेन्टखौ फरायलांनो बावबायलै। मा खबर आदा? खबरालाय बिदिनोसैलै। गोरिब सुबुंफोरनि खबरालाय माथो मोजां गाज्रिनि गेजेरावनो दं। जेरै आगोलाव दंमोन दाबो बेबायदिनो दं होननायनि जोबथारा जासे सानफ्रामबो थागोन। फैसाल' लुबैना बोरै जानो। है हेटारखा नों, गोदोनिफ्रायनो मिथिखागौ नोंखौ। मिथुराज बसुमतारी गोदोनिफ्रायनो इउटुब चेनेल खुलिजेननायनिफ्रायनो हेटारखा बे मानसिया। बिसोर मालाय सोर साबैसेखौ मा सोर साबेसेखौ नायनो, हरना गुरना थांनानैहाय मदद खालामहैनो हागौ। जोंफोरबायदि गोरिबनिखौ मदद खालामा मा? फारसेथिं जोङि बेबो जाबाय, जोंनिथिं MCLA आ देखायाखिसैना। बेबो मोनसे जाहैबाय। ओंखायनो दा माखासेयाव स्किमफ्राबो गोदोसोना दंलाबायजोबो। खामानि मावनायानो जायाखै। ओंखाम जाखांबाय नामा? जाखांबाय जानायाथ'। जेबो ओंख्रि गैयालै, दालिसोमोन, दालि गोजा। दा दसे लाइफआव थानानै थांनोसै। माने मोननै मोनथामसो प्रुफ दं। बे प्रुफखौ आइया बहाय दोनखो बेखौसो नांगौमोन आं। ओमफ्राय दा दखानाव थांबाय आइया, मोनाखिसै आं भिडिअ खालामनो नागिरदोंमोन आं। बे प्रुफफोरखौ होनांगोन ना।
बाय दे आंहा थांनोसै गिर्जा दं दे थांदो आंनि थाखायबो बिना हो एसे आंनि ब्रहाय गिर्जा हाबैया गोबावसैलै ओरै बेरायनाय मा जादों देवबार दिनला दाख्लैबो थांलाय थिबाय गिर्जायानो गग्रोबाय मालाबा गिर्जा गना फैजोबबाय अरुन बसुमतारी दखानाव थाङा बस थांगोन दा थांगोन होद आंलाय गोजाननिसो नङोमोन अरुनखौ न'निसो ने दासो फटकखौ नायनानै एसे सिनायहां नुदां गोमजोर बसुमतारी मा ओंख्रि आदा दालिसोमोन जेबो गैया ओमफ्राय ना गोरान भाजा ना गोरान माबायदि खखा सायो बेवहाय आइमोना माबायदि खखा सायो खखा बानायनानै नोंथांमोननो देखायना नै खखा गोदान हेबगासिनो खखा सानायनि ना बाथोनमोन गरिब मानसिलै ना गोरान फानलाबायनानैसो जायो जोंना होनदों जयलास इस्लारि मारै दं मोजाङै दं दा सम जाजोबा नोंनि खोथायाबो होआला होदाव नाङारा बायदि मानसि बासिनाङा मा लावै लावसि लिरना हरखोलै लहा बसुमतारियालाय नाम बुङैनिसो होनदों ने मानो लायाब्रा आंनि नामखौलाय लागोन गेमिं लबार ना लेबार जाखोब्रा आदा सना मोजां जाखो आंखो मोजां जाखो ओंखामखौलाय जाखागोन अरुन बसुमतारी दामाइनि दैलामाव खखा साहैगासिनो ना साहैगासिनो आंथ' नुबाय थायाना बानलु राजाबावनो नामाबो हेलौ आदा खबरफ्रा मारै मोजां नोंसोरलाय बहा नुनोरा बेसिबांदि खनबेसेदि थांखो जोङो नोंसोरलाय बहा नुनो जोंखौलाय जोंदि माला थाङा फैयो नोंसोरलाय माथो फाथ्था मोनो लामायानो मोनलायलाङैसोमोन दाख्लैफोर मोनिखायसो थाखाबा बेखार खरस जायो खनसेबो 3000 थाबोदों जोंनि निसिमानि MCLA खौ होसोदिं आमगुरियाव होसोलांलाय बङाइगाव होसोलांलाय बङाइगाव हायना नोगोर होसोलांलाय बङाइगावनि हायना नोगोरखौनो नुबावदोंना नुवाखै नोंसोरथ' सोरबा उनाव फन हमबाय देलै बै VCDC अफिसाव दोन आं उनाव थांनानै लायगोन बिदि बुंला जायो नामा बेमारिनि मानसिनो एफाग्राब सापर्ट होबाय जोङो सिगांनिफ्राय ना जानो थांगौ नोंसोरनाव मोनजागोन फुङाव फैलासो ना गोथां मोनजागोन नङाला ना गोरानसो मोनजागोन नाथ' मोनजागोन आंबो हमखायो हमनाया थांनो मा होनखो
थाङानो खोमा गावहा आं थाङालै दैलामाव आं ना जानो लुबैला हले आं हारसिं लायब्रबबायनानै जायो एक्सट्रा कपि वेलकाम बेंज्लाय नार्जारि इउटुब चेनेल दिनैसो नायबायलै नायनायखौहाय मालि बिथा थांगोन गाबोन गेमिं आदा नोंसोरनि भिउखौ एसे देखायदो ब्रा आदा न'खौ नायनो बिखो ना राउन्डखौ नायनो बिखो न'खौ आं दिन्थिनो लाजिलै एकदमबारे सियाल थाग्रासो हनै ना न'आ दिन्थिनो लाजिया एक्सट्रा कपि मा जाखो बेंग्लाय ब्र दुखु दाहा दंलै गोबां बे जावहरग्राफोरनिखौ रिप्लाइ खालामाखै केरि बड' हेल' हाय हेल' अके ब्र बुद्धिसोर ना मा मोनलाय नोंसो बुद्धिसोर बर' मा जाखोलै ब्र मा बिबु हास' जाखो ए है आइनिखौ रायलायदों देखायदोब्रा न'खौ है लासिंसिं देखायालां नुखादों नोंसोर बे इन्जुरनि अबस्थाखौ बे बेकग्राउन्डखौ नै लासिंसिं देखायालां बा मालाबा आलदा ब्लक खालामनानै देखायनि आं र' नैबे साननै सानथामनि गेजेराव आं साउथनाव थांनोसै नालाय थांनायनि सिगां खनसे देखायगोन अर्जुन बसुमतारी बस जांसिबारियाव मा होनखो थियाटार नाया दा आं थांनो बारलै दालां गैया नाव गैयानो जांसिबारियाव अबेयावथो थियाटार लाबोदों बे माबायाव फिल्डआव नामा साहिद बसुमतारी आदा आंनि चेनेलखौबो बुंनानै हो बेनोखा चेनेला साहिद बसुमतारियानो साहिद बसुमतारी बिथाङा रिकुवेस्ट खालामहरदों थांनानै बयबो बिथांनि चेनेलखौहाय अपेन खालामनानै भिडिअफोरखौ चेक खालामहैबानो जाबाय मोजां मोनोब्ला लाइक साबसक्राइब खालामनानै गारबोलानो जाबाय गेमिं लेभेल आदा साबेसे दं नोंसिना न'आवहाय जोंनाजों दा साब्रै दं साबा सासे बिनानाव दङ सानै फंबाय दं सानै फंबाया हाबा जाजोब्बाय गैला गुबुन जाजोब्बाय एक्सट्रा कपि एमबि जोब्बाय ब्र आंनाबो जोब्बाय SMS फैगासिनो दासो लिमिट देखायदों 1.5 MB थांनाय जानाय नङादां एनडि दैमारि गुड इभिनिं ब्र नोंनि फननि खालामनाया गोबां इन्टारेस्टिंखा बिदिनो सोरबा मोजां मोनो सोरबा मोजां मोनालै माथो बुंबावनो आं दालि ओंख्रि जानो गोथाव मोनला नों जानो सुखुवा बेफोरबायदिनो जायो सोरबाया मोजां मोनो सोरबाया बखियो
नोंबायदि मोख्रानो बिनानाव हरनांगौबा संसारानो बेलथायबायलै। मिथुराज बसुमतारिनो बिनानाव बिग्राया नोम्ब'खौ हर हायोबा आङो नोम्ब'खौ बखा बिगुमैलाय आंखौ बिगुमै जाम्बा नोंसोरबायदिया जोंनावहा बिनानाव बिनो समाया जोंफोरबायदिया नोंसिनाव बिनानाव बिनो बिब' बिनो समायो नोम्ब'खौ हर हायोबा गुमै होन दिनैनिफा गुमै। सोमखोर दैमारि बोरै ब्र खबरा मोजां दा सम आनान गसाइनि अननायाव। गारबाय नामा थोस लोंग्रा हुदाखौ गारबाय होनखायो फाग्लासो। लोङोलै सम सम बियार दाख्लै बङाइगाव गोजोनफुरियाव हरनै दाख्लै आं सारमोनजों बङाइगाव गोजोनफुरियाव हरनै सारमोननि अननायावहाय एसे लोंबोआसै। मेंब्रां जाब्रां साननै ना सानथाम दुगैनो मोनखायाखै। दा दखानाव बेरायहैनोसैलाय दोनथ'नोसै गाबोनफोर बानायनोसै भिडिअ'फोरखौहाय। गेमिं लेबार आदाया सिंगेल नामा होनबा दासान्दिलाय सिंगेललै। इउएन नङा बालेन दैमारि इउटुब चेनेल दोननोसै आंबो लाइक फैबाय थाबा बांद्राय हेटार फैयोलै ओंखायनो थानो बायो आं। आयौ गाबोनफोर बानायनोसै भिडिअ'खौ। र' दसे बाव आदा दसेबावसो नुबाय टाइमा बेसेबां जाखो। पिएम ब्लक र' दसेबाव आदा मबाइल गंनैला थाब माबा जायोलै फरायनो स्क्रिनाव गोदोलांफिनो ना कमेन्टआ टाइमा बेसेबां जाखो 4:02 राइट जादोंना जायाखै नोंथांमोननिहा नायदोलाय। गाबोन मालि बिथानि सेकेन्ड सेमि फाइनाल नायनो सोर सोर थाङो कमेन्टआव खोन्थालाय। आं सहैगोन ना सहैलाथाय बेलेन दैमारि मासे नेना थाबाय आं मा होनामोनलाय बावफिनलाय लांबाय नेना थाबाय होनदों। रिडन लाइट मा खालामदों आदा ओइ ओरैनो जिरायना दं दसे सोमखोर दैमारि दे दोननोसै आंबो दखानाव थांनोसै। एकदम दखानाव सानसे थाङाबानो जालाङि साहा मोनलोङालाबो लादु मोनजायालाबो जायो होनब्लाबो नुजाहैनो लुबैथारखायो गय खान्दैसे मोनजाबोथारनांगौ बेल' आरो दखानाव थांनायाबो एकदम थांनो मोनाबाथाय खना नांनाय बायदि मोनखायो खना होनांनायसै बायदिनो। आदा बाजै लादो बोरायबाय माथो बोरायखागोन 30 यार्स बारासो जाबावबाय ना जोनोम मोननायला।
बैसोआ 30 यार्स होद बारा जाबायलै 2 थांबायदां मा लायनो रा दखानावलाय थाबाय था गय जानो लुबैदोंलै नोगोदनो जबल नार्जारि ओइ बोरमा गामि मा गामि होनदोंमोनथाय गामि नोंसिनालाय डाइरेक्टलि फरायला बोरमासो जाखाबाय आरोखि जोंना लावख्रिगुरिलै गामिया जबल नार्जारि ओइ आदा माथो आंनिखौ रिप्लाइ खालामबायना आङो दासो PM ब्लग दासो फैदों आं नोंनि लाइक आंहा सम गैला ओमफ्राय समानो थोला बिलेन ब्लग बिलि ब्लग हेल' ब्र हाय बहानि जाखो ब्र आंनो चिरां जिल्ला मुन्ना बसुमतारी हाय ब्र मोजां ने मोजां सोमखोर रैमारि अके ब्र बाय दे बाय थांदो जायफ्रा थांनो गोसो आंबो थांनायसै नै दसे होनबाय थादों बारा गोबाव थाला सानसुमा खाख्लारि ब्लग आयौ एफा गोलाव होयो नामखौहाय मोजां ना दा औ मोजां जिपि क्रिएसन गान खनलाय थै दोंसे आदा थांनायनि बिलि ब्र'आ नोगोद खाथ्रा आरोखि इउटुबाव ओंखारब्ला एसे खाथ्रा जाखानांगौ मानसिया इउटुबावहाय साहस गैयै मानसिफ्रा हाखाया बांसिनानो इउटुबाव ओंखारब्ला ओरैबायदि साहस जानांगौ नों रावखौबो दुमखि होब्लाबो रावखौबो गिनोबो नाङा मानोबो नाङा नोंनि साहसखौ देखायनांगौ होमब्लासो नों इउटुबाव साक्सेस जानो हागोन मा भाषा लिखोरा PM ब्लग ओइ आदा नोंसिना सोर दं न'आव दा जों साबाल'सै सानै फंबाय हाबा जाबाय सानसुमा खाख्लारि ब्लग माखौ नायगोमोखो आदा दा सोरबाया अनेक दुमखि होयो इउटुबाव ओंखारला बिदि भिडिअ हगारनायनि जुनै गिनाङा रावखौबो दुमखि होलाबो थैनांगौब्लाबो ससियेल मिडिया थैनाङाब्लाबो ससियेल मिडिया थैब्लाबो नोंथांमोना नुखागोन ससियेल मिडियायाव सोरखौथो गिनो सोरबायानो सिलाइजों थुथाबहैथों गुलिजों गावनो नागिरथों होमब्लाबो गिनायाव गैया ससे लाइफआथ' थांबाय ससियेल मिडियायावहाय आं थैनानै थांबाय थेवबो बेबो ओरैनो गनाय नङा आरोखि ओरैबायदि सासथि मोनगोन जुदि जुगुम थादोंब्लाबो ओंखायनो आंथ' रावखौबो गियाबो मोनब्ला सालाखौ न'खिथाब्ला थांना न'आव सोबाहायनानैहाय ससियेल मिडियाआव आपल'डसो होबावो आं थाव हैनानैहाय बे गाज्रि कमेन्ट हरग्रा बायदिसिना हेटारफ्राखौहाय बखिलाबायग्रा मानसिफोरखौ
एदेर खिथावबा न'आव दों थांनानै साला भिडिअ खेबनानै सलथब सबानासो ससियेल मिडियाआव हगारबावो आं। ओरैबायदि साहस दंलै आंहा गियालां रावखौबो। जेपि क्रिएसन आदा नों मा गामिनि? आंनि गामिया नर्थ लावख्रिगुरि, सिगां निउ लावख्रिगुरि होनोमोन। दा सोलायनानै नर्थ लावख्रिगुरि जाबाय। ओमफ्राय आमगुरि थानानि सिङाव गोलैयो। पस्ट अफिसा फाथाबारि गोलैयो आरो। थार खोथा थार आदा। ओंखा गला रावखौबो गिनांखाया। नोंहालाय माला लाबो सानखो बाजै? बोसोरनैसो आं नेबावगोन। एसे बोरायबावथों, बोरैबाला लांलालालै। हिनजावफ्राखौनो रं नाम्बार रायज्लायनोबा नुयोलै, आं ओंखायनो लानो गियो हिनजावखौनो। लामा थानाय ओरै खोमायाव फन सिथाबनाय नुखायो, जायालै बे हिनजावजोंबा ओंखायो आं। मिस्टार राहुल, गोसो थोनाय दंना गैया? बाद हो गोसोथोनायफ्राखौ, खर' गाज्रि जायो। खालि सन्देह'। आं दोननोसैलै लोगोफोर, एसेखिनियावनो। सानसुमा खाख्लारि ब्लग लानाङा आदा दानो। हिनजावखौ 35 बोसोर जालासो लानांगौनोलै। नुवाखै साउथनि मानसिफ्रा 40-45 जाब्लासो हिनजाव लायो। जोंनिया बर'फ्रा गोरलैयावनो हाबा जाजोबो। माबा 16 बोसोर, 18 बोसोर बिदियावनो हाबा जाजोबो जोंनि बर'फ्रा, हिनजावानो जा सेंग्राफ्रानो जा। फाग्ला गोसोथोनाय थायालाखि थैगोन नामा आङो? थोद। थैयाथ' जों सिंगेल लाइफ थाब्लाबो थैयाथ', गोसोथोनाय लालायनांगौ नामा? है। आरो हरै साहा दावखोलाथ' गोरलैखौनो बिखुङाव फिसा बानाय नुजोबमारो। आइयो मालानि गथ'लै इलाय आंबोया बिखुङाव फिसा बानाय नुबायथाय। दोनथ'बाय दे लोगोफोर, एसेखिनियावनो। जायफ्रा आंजों लाइभआव जोबजासे थादों, बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ नोंथांमोननो जासिनानैहाय आङो दिनैनि लाइभखौ बेयावनो फोजोबबाय। इसोरा नोंसोर बयजोंबो लोगोसे थाथों। गोजोनथोंसै।